लोगोफोर गुड मर्निं। नै आं दिनै मोनसे दिन्थिनो लालायबाय नोंसोरनो। नै मन्दिराव दंफां हागासिनो दङ। बे सिङावहाय माने बियो मन्दिर गुदियावहाय दंमोन दंफाङा। दा नै बे माने दंफाङा देरबाय, बेनिफ्राय मन्दिर फिसासिम थांबाय। न'आ मन्दिरखौ फिसा बानायना दोनदों लोगोफोर। नै सासे मानसि दं मन्दिर मोखाङाव। ओमफ्राय दा बे दंफांखौ हाख्लायनो नागिरदों, माने गासैखौबो हाया, ओरैनो थानाय थानाय खिनाखौल'सो हागोन। बेनिफ्राय दा हाख्लायनानै बे खिनाखौ साइडआव दोनसिगोन आरो ओमफ्राय गुदिया थासिगोन ओरैनो, माने गोजौ साथि थांबाय नालाय, न'साफोरजोंबो थांबाय, बेनिखाय माने बेखौ हाख्लायना दोननायदों आरो सानैखिनाखौ। उनावहाय माने मन्दिरखौ गोदोर बानायबाथाय गराइखौ हासिगोन। दा नै हाइद्रा ना मा होनो बेखौ, बेजोंसो बोख्लायनो गोनां जादों, नङाबा गासै साइडथिंबो न' दंना लोगोफोर, बेनिखायनो माने बे मेचिनजोंसो बोख्लायनो गोनां जादों आरो, नङाबा न' सायाव गोलैबा न'बो बायनायनि आखा थायो।